प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय बिटिआर गभर्नमेन्टआ करापसन मुक्त सरकार ना करापसन डेभेलपमेन्ट सरकार? फर्ट बरजरायाव गायसननो गोनां थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै रायजो राजाफोर आरो जायफोर खैसारि खालामनानै बे प्रजेक्टखौ बोलो होदों बिथांमोननि गेजेराव माखासे दाङाबाजि नांगौबा थैगोन, अब्लाबो जोंनि इमसन्सजों सोमोन्दो गोनां जुग जुग बोसोरनिफ्राय आबै आजौमोन रायजो जाबोनाय बे हाखौ जों मालाबाबो हगारना होनो हानाय नङा। खोथाया जोबोद सिरियास आरो बिनिनो रागा जोंनानै रायजो राजाफ्रा सोरखौबा सिमेन्टजों लुथेनानै होख्रेमलाबायनोसो बिथांमोना रागाजों धिक्कारजों दुखु मोननायजों बुंदों। माबादि दसे उनाव आङो बेनि सोमोन्दै सावरायनो थांगासिनो दङ। लोगोसे 500 थाखानि जायगायाव 15,000 करापसन, जाय बेसादा 500 थाखा बेखौ इउपिपिएल दोलोनि सासन खुंनाय प्रमद बर' सारनि करापसन मुक्त सरकारावहाय 15,000नि आकाश पातालनि फारागाव बिक्रि खालामदों आरो बे रोखोम करापसनखौ प्रमद बर' सारनि सासन खुंनाय समावल' नुनो मोनो, गुबुनाव रावनावबो नुवा। स' हेलो एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। फर्ट बरजरायाव थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो नागिरनायावहाय माब्रैहाय एथ' गोबावनिफ्राय रायजो जाबोनाय आजै आजौ आरो बे हाया बिथांमोन रायजो जाग्रा साफ्रोमबो सुबुंजों सोमोन्दो दं, बिथांमोननि इमसन्सजों सोमोन्दो दं, बोरै बे हाखौ कम्पानिनो होनो हादों? प्रश्नआ नायथायनाय बिथांमोना गावसोरनो थैगोन थेवब्लाबो हाखौ हगारा। आरो सोरबा बे कम्पानिखौ लाबोनायनि दालालि खालामग्रा माखासे सुबुंफोर दं। बिथांमोनखौ रागाजों दुखुजों धिक्कारजों बिथांमोना होख्रेमनो हख्लायनोसो नागिरबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो जेराव साख्रिनि प्रल'भन होदों बिथांमोना इन राइटिं लिरनानै हो होनदों, नङाब्ला बेखौ गायसनखांनायनि उनाव एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव सोर दायथ' लागोन? राइटिंआव मोनसे इन राइटिं लिरनानै होयोब्ला हले सुबिदा थायो। दा प्रमद बर' बिथांनि सासन कालाव मा नुनो मोनखो नोंथांमोना नुनो मोनबाय। दिनै एथ' बुरजा ट्राइबेलफोरनि हाया जुदि गैया जानो थाङोब्ला बे दुखुनि बाथ्रा ना खुसिनि बाथ्रा? आरो बेजोंनो लागालागि प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समावसो जोङो नुनो मोनो 500 थाखानि बिजाबखौ 15,000 रांनि साप्लाय हरनाय। बेसेबां आकाश पाताल फाराग, थाइसे थाइनैबा अरजाया। 500 थाखानियाव 15,000। दा बेखायनो प्रश्नआ बेल', प्रमद बर' बिथाङा सासन खालामनाय बिटिआर गभर्नमेन्टआ करापसन मुक्त सरकार ना करापसन डेभेलपमेन्ट सरकार? प्रश्नआ बेखौनो लानानै सासे गेदेमाया मा बुंदों ए टु जेड नायलांनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। दिनै क'क्राझार नैबे सोहोराव थानाय जोंनि बिपिएफ हान्जानि जोंनि मोनसे मावख' दङ, बावहाय जोङो प्रेस मिट लिंदों आरो प्रेस मिट लिंनायनि खारना जाबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ जे निउस मिडियायाव नुजाबाय थादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय जोंनि 33टा कलेज बेनि नाम ओंखारदों आरो बावहाय 4 कौटि थाखानि मोनसे लेखानि साप्लाइनि खामानि, आरो बे खामानिखौ साब्रै माने क'क्राझारनि जेडि रडनि बेबसायी प्रशान्त जैन, राहुल जैन, मोहित कुमार जैन आरो लोगोसे गौरब जैन मुंनि साब्रै बे बेफारि मानसिफोरनो 4 कौटि थाखानि मोनसे साप्लाइ खामानि होनाय जादोंमोन थांनाय 2024 सननि जुन दानाव। बाहाय लिरनाय दङ स्पष्ट भाबै। ओमफ्राय बाहाय बे 4 कौटि थाखानि बाहाय माने बिराद गिदिर मोनसे केलेंकारि जादों जे 500 थाखानि लेखाखौ पाइरेसि खालामनानै 15,000 थाखायाव माने बायनाय खोन्थादों। माने गांसे लेखायावनो 14,500 थाखा माने बिथांमोना केलेंकारि खालामदों। दा बिनि थाखाय आरो बावहाय माखासे अफिसारफ्रा इनभल्भ दं होननानै मोनसे दिल्लीनि सासे बिजय कुमार गौर मुंनि सासे ससियेल एक्टिभिस्ट बिथाङा बावहाय कर्ट एफिडेभिट खालामदों आरो बावहाय बे अफिसारफोरनि मुंखौबो बिथां मुंख'नानै होदों जे जोंनि बिटिसिनि इडुकेसननि डाइरेक्टर माने बिथां ब्रह्म दङ, ओमफ्राय सासे सेक्रेटारि अमरज्योति बर्मन होननाय, ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइब्रेरियान बिथांमोना माने बे माने केसावहाय जड़ित दङ आरो बिथांमोनखौ थाखा जानानै बेबायदि 2 नम्बरि खामानि मावदों होननानै बिथाङा मोनसे अभियोग होदों।
दा जोङो बेखौसो बुंनो नागिरदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङानो थांनाय सारि बोसोर गावनो नायदोंमोन आरो बिथां थासान्दियाव माने बेबायदि एथ' गिदिर मोनसे केलेंकारि बोरै जानो हाखो 4 कौटि थाखानि केलेंकारि आरो बावहाय स्पष्टबाबो लिरनाय दङ मोजाङै इनकुवेरि खालामबा 4 कौटिल' नङा अनेक कौटि थाखानि मोनसे केलेंकारि जोङो मोननो हागोन आरो बावहाय मोजाङै माने लिरनाय दंखायो आरो बिथांमोनखौ उइथ माने एभिडेन्स बावहाय माने स्पष्टबाबो लिरनाय दङ जे जोङो बेखौसो सोंथि खालामनो नागिरदों प्रमद बर' जाय बिथाङा दिनै दुर्नीति मुक्त माने थाखा फैसा जायालासिनो बिराद मोजां रोखोमै सरकार सालायदों जाय बिथाङा गावनो दाबिनानै लाबाय थायो दा नोंथांनि बे सरकार सालायनाय समाव एथबां गिदिर जोंनि स्टुडेन्टफोरनि जि माने फिउचार जोंनि केरियार बेखौ लानानै मानो बेबायदि खेला गेलेदों दा नोंथाङा जुदि सरकारखौ सालायनो हानायनि जुदि केपासिटि गैयाबा इमिडिएट प्रमद बर' बिथाङा चिफनिफ्राय रिजाइन होनांगौ जोङो दाबि खालामदों जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ लानानै बेबायदि दा गेलेथों इडुकेसन डिपार्टमेन्टनि एथबां माने गिदिर एमाउन्टखौ लानानै बेबायदि केलेंकारि खालामनायखौ जोङो मालाबाबो सहायनो हानाय नङा आरो बिथांमोननि सायाव दासिमबो प्रमद बर'आ मा एक्शन लागोन बेनि बागै बिथाङा जेबो फंसेबो माने खोथा बुङाखै जाय अफिसारफोरा बाहाय इनभल्व दङ बिथांमोननि सायाव आयेननि बेबस्था लानांगौ आरो इमिडिएटलि बिथांमोनखौ माने पानिशमेन्ट होनायनि आयेननि गेजेरजों पानिशमेन्ट होनायनि थाखाय बेबस्था लानो थाखाय जों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो गुरै खावलायदों जाहाथे इडुकेसन डिपार्टमेन्टआव बेबायदि दुर्नीति आरो मालाबाबो दाजाथों आरो जोंनि बिटिसिआव बेबायदि दुर्नीतिखौ जोङो माने माब्लाबाबो सहायनो हानाय नङा माने जोंनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ बाहाय जड़ित जानानै दङ जोंनि गोबां दुखिया दरिद्र छात्र छात्रीफोरा माने थाखानि अभाबाव रांनि अभाबाव एडमिशन लानोनो हाबावा किन्तु जोङो दिनै मा नुदों जोङो दिनै नुदों 500 थाखानि लेखा गांसेखौ पाइरेसि खालामनानै माने 15,000 थाखायाव फाननाय बेबायदि जोंनि इडुकेसन डिपार्टमेन्टआव बिराद गिदिर माने बेपार मोनसे सोलिगासिनो दङ दुर्नीति मोनसे सोलिगासिनो दङ दा बेखौ लानानै जोङो बयबो माने बिराद सिरियास जादों आरो साननो गोनां बाथ्रा माने बेबायदि खालामनाया जोंनि थाखाय मालाबाबो गनायजाथाव नङा जोङो बेखौ निन्दा खालामदों आरो बेनि सायाव जोंनि आसाम सरकारा जाहाथे इमिडिएट मोनसे एक्शन लायो स' नुनो मोनबाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना जरुर फोरमायहर थेंक इउ फर वाचिं